Hello friends, फरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव दिनै सानडे दा सानडेखाय नोंथांमोननो स्पेशल ग्रेड 4 नि साख्रिनि आपडेट लाबोदों बेनो जाबाय ADRE लेभेलाव मानोना ADRE खौ CM बिथाङा एनाउन्स खालामबाय आरो दा बावैनो एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाथारसिगोन आरो बै ग्रेड 4 साख्रि फैयोब्ला नोंथांमोना गैयाब्लाबो 8000 नि खाथियाव पस्टआ दङ गासै मोनथाम मोनब्रै केटेगरिसआव दङ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ आइटिआइ गोनां आइटिआइ गैयै नोंथांमोना मिनिमाम क्लास 8 पास जानाय लोगो लोगोनो बे पस्टआव जेरै पियन सगिदार बेनिफ्राय खालासि बा गुबुन गुबुन ग्रेड 4 स्टाफआव नोंथांमोना साख्रि मावनो हागोन आरो बे साख्रिनि पस्टिंआ बबेयाव जागोन बिटिसि कैंडिडेट्स बा बबेयाव पस्टिं मोनगोन बा नोंथांमोना बबेयाव थांनांगोन बेनि सायाव जों सावरायगासिनो दङ आरो बे साख्रिया एबार थाब जागोन थांनाय बारनि बोसोरनै बोसोरथाम लानाय बादि नङा एबार फाइनान्सियेल इयारावनो माने साख्रिखौ होनाय बिथांमोना थांखि लादों मोनसे समाव बिथांमोना प्रेस मिट होदोंमोन जे जि फाइनान्सियेल इयाराव साख्रि ओंखारगोन बेखौ बे फाइनान्सियेल इयारावनो नोंथांमोना साख्रिखौ होगोन होननानै बिथांमोना बुंदों आरो मिथिखाबाय जे 2 लाख साख्रि आसाम स्टेटआव नाथाय बे 2 लाख साख्रिया बहाबा कन्ट्रेक्चुएल बहाबा मिशन आरो बहाबा काउन्सिल लानानैसो 2 लाख साख्रि जेरै काउन्सिल होनोबा बिटिसि कार्बि आंलं बेनिफ्राय डिमा हासाव बे गासैबो लानानैसो 2 लाख साख्रिया बेवहाय इनक्लुड जागोन बेखौ सिएम बिथाङा फोसावगारदों जेरै बिटिसि टेटखौ लानानै बिटिसि फरेस्टखौ लानानै एबा बिटिसि ग्रेड 3 ग्रेड 4 खौ लानानैसो 2 लाख साख्रि मानोना बै साख्रिनि बेथनखौ होयो आसाम स्टेटआ बेखायनो एसआइअआ गासैबो आसामनिफ्रायसो फैयो बिटिसिआ एसआइअ हारसिं खालामनो हाया दा गोबाव खालामा जों थांनो मेन पर्टेलाव दा मोनसे खावलायनाय जायफ्रा नैबे आंनि बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला मानोना सरकारि साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोनबाय थानो हागोन दा जों फैबाय ग्रेड 4 साख्रिनि एडिआरइआव दा एडिआरइ होनोब्ला बेवहाय गोबांथार डिपार्टमेन्टजों जमा जानानै मोनसे कम्बाइन एग्जाम जायो माने जिनिसा जाबाय डिपार्टमेन्टआ जेरै एग्जाम्पल हमना ला आसाम पुलिसनि आर्मस ब्रान्च नङा आरो आसाम पुलिसनि माखासे स्पेशल ब्रान्च थायो बेवहाय डिएसबि ब्रान्च बेनिफ्राय हमना ला ओरैहाय थाबाय इरिगेसन एग्रिकालचार पिएनआरडि देन बेनिफ्राय गोबां रोखोमनि थायो हेल्थखौ गारनानै गोबां हेल्थआ खिन्थु एक्सट्रा हेल्थआ एग्जामखौ ना खालामो डिएमइनि आन्दाराव दा हेल्थखौ गारनानै बेनिफ्राय एपिएससिखौ गारनानै बेनिफ्राय माखासे दंबावो बिथांमोनखौ गारनानै एडिआरइआव माखासे गोबां डिपार्टमेन्टआ हाबना दङ बै डिपार्टमेन्टआ जमा लोगो नांनानै मोनसे भेकेन्सि फोसावो जेरै 10,000 बा 20,000 बेबायदि टाइपनि आरो दा बैखौ जमा खालामनानै मोनसे अफिसियेल नटिस होनानै बेयावनो खनसेल' एग्जाम होनानै बेनिफ्राय जेराव खाथ'बा गोरोबो बाव थांनानै बिथांमोना साख्रि मावनो चान्सखौ होयो जेरै एग्जाम्पल सोरबा बबेयावबा मोनलांबाय आरो एग्जाम्पल जास्ट हमना ला सोरबा पियन मोनलांबाय पिडब्लिउडिआव सोरबा खालासि मोनहैबाय सोरबा इरिगेसनाव खालासि मोनहैबाय बे टाइपनि मोनहैयो नाथाय खाथ'बा एक्सट्रा खारगोन डिपार्टमेन्ट वाइसआव दानिया दा बेयाव एप्लाइ खालामा नोंथांमोना माब्ला खालामनो मोनगोन आरो बेसेबां फरायनो नांगौ बैसा बेसेबां नांगौ बेखौ जों मोनथिनांगोन मानोना 4 ग्रेड साख्रियाबो बेथना बारायजोबसिगोन जेब्ला 8 पे कमिसना फुल फ्लेजेड जायो अब्ला नोंथांमोननि सेलारिया 40,000नि बारा जाहैगोन ग्रेड 4 लेभेलाव दा बेखायनो जोङो बेवहाय 10 पास 12 पास आरो क्लास 8 पासनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों दा थांनाय बारनिया 2023 आव ओंखारनाया गोबां माने टाइम लादों अलमस्ट 3 इयार्स गाहाम लादों सेलेक्सन प्रसेसआ 2025 नि नभेम्बर दानावसो बेनि एपइन्टमेन्टखौहाय एलटमेन्ट खालामदों डिपार्टमेन्टेल वाइसआव आरो दा बेखौ दोननानै जों अफिसियेल नटिसखौ नायनो आरो मोनसे मोजां खबरा बेनो एडिआरइआ कुइसन बुकलेट आरो OMR सिटखौ गासैबो नुजोबो जोबोर मोजां सिस्टेम आरो बे एग्जामखौ कन्डाक्ट खालामो सेबायानो कुइसन दानगोन आरो सेबानिफ्रायनो नोंथांमोना भाइभा टेस्ट बा जि जाया माने बेनि रेसपन्सिबिलिटि दायथ'आ सेबाया खालामो दा बेखौ जों नायनोबा थांनाय बारनि अफिसियेल नटिसखौ नायनांसिगोन बेनो जाहैबाय ग्रेड 4 आव बेसेबां क्राइटेरिया लाखियो माने ग्रेड 4 आव देग्लायबो सेम क्राइटेरिया आरो बुंदों सिएम बिथाङा मैया दाखालिसो प्रेस मिट बुंदों कि माने फार्स्टआव प्रायरिटिया जाबाय नम्बर 1 इडुकेसनाव इडुकेसनाव पस्टआ 70,000 नि खाथियाव दङ गासैबो बिटिसिखौ लाफानानै सेकेन्डआव दङ हेल्थ सेक्टराथ' अफिसियेल नटिस ओंखारखाबायमोन 33,000 बेबादि डाटा ओंखारबाय आरो बेनिफ्राय मैया बुंबाय कि माने 22,000 खौ हेल्थआव होग्रोसिगोन बे जाबाय सेकेन्ड देन थार्ड जाबाय एडिआरइ बेनिफ्राय हमना ला आसाम पुलिस बेबादि जालांबाय थाबाय आरो दा खोथाया जाहैबाय माब्ला अफिसियेल नटिस ओंखारगोन थांनाय बाराव नैबे ग्रेड 4 नि अफिसियेल नटिस मोनदे बे जाबाय 2023 आव ओंखारनाय टटेल भेकेन्सिया दंमोन 5,000 एबारो बारा ओंखारगोन 8,000 नि खाथियाव एबारो चान्सआ दङ बेनो जाबाय ग्रेड 4 लेभेलाव दा ओंखारोबा नोंथांमोननि फरायनाय बेसेबां नांगौ सेलेक्सन प्रसेसआ माबायदि बेखौ जों मोनथिनांगोन ना मानोना जोंहा एसटिपि खथाया एक्सट्रा थाखायो दाना फैबाय नै एडिआरइ लेभेलाव स' एडिआरइ लेभेलाव जोंहा थांनाय बाराव केटेगरिया 3 बेबायदि फैदोंमोन जेरै 10 पास सिम्पल 10 पास सोरबा
एचएस फेल दङ बे 10 पासआव गोग्लैगोन अके 10 पासआव बे गोग्लैगोन बेहाबो पोस्टआ 1060 थांनाय बाराव दङमोन देन बेनिफ्राय जायफ्रा 10 पास खालामनानै आइटिआइ दङ जेरै बे टाइपआव जुदि डिप्ल'मा लानाय दङबा सिम्पल खोथा आइटिआइ लानाय दङबा पोस्टआ बारा फैदों फार्स्ट बेच बिसोरो थांनाय बारना 2023 आइटिआइ आवहाय आरो ओरैबायदि खम काटअफआवनो बिसोरो साख्रि मोनलांदों 1990 पोस्टआ दङ अके खिन्थु सोरबा क्लास 8 पास जानानै आइटिआइ थाबा जानाय नङा 10 पास नोङो खालामथारनांगोन एन्ड लास्ट फैबाय लास्ट अपसन अनलि क्लास 8 पास 1950 पोस्टआ दङ नै खोथा जाहैबाय आन्डार मेट्रिक दङबाबो बेयाव एडिआरइ आव चान्सखौ होदों आसाम सरकारा दाना फैबाय फरायनाया बेखौ मोजां नोजोरबो क्लास 8 पासनिफ्राय आप टु एचएस पासआल' दानिया आसाम सरकाराव 4 ग्रेडआव साख्रि मोनो दा बे मोनसे क्राइटेरिया लाखिबाय नङाबा 4 ग्रेडनि साख्रियाव थांनाय बाराव सोरबा बिए पास बा सिम्पल खोथा ग्रेजुवेट बेनिफ्राय मास्टार डिग्री खालामनाय पोस्ट ग्रेजुएसनफ्राबो पियन चौकीदार मावगासिनो दंमोन माने बिसोरो हाइलि क्वालिफाइडखाय 4 ग्रेडआव साख्रि लानायाव इजियावनो माने साख्रि मोनोमोन आरो दा बेखौ नोजोर बोनानै बिथांमोना जुदि लाबाय थायोब्ला सोरबा क्लास 8 पासनि स्टुडेन्टस बा क्लास 9 बा क्लास 10 नि स्टुडेन्टस बा 12 पासनि स्टुडेन्टसफ्रा बेवहाय कम्पेयार खालामनो हायाना बिथांमोनजों फाइट खालामनो हाया बेखायनो दा सिमा खालामबाय जे ग्रेड 4 साख्रियाव आसाम स्टेटआव एडिआरइआवनो जा गुबुन पोस्ट आसामनि ग्रेड 4 जा बेवहाय क्लास 8 पासनिफ्राय आप टु एचएस पासआल' बेयाव इलिजिबल जायो दा खोथाया जाहैबावबाय जायफ्रानोखि एचएस पास बिथांमोना आरोबाव डाबल चान्सआ दङ ग्रेड 4आव मोनसे मोननानै थार्ड ग्रेड लेभेलनि जेब्ला एचएस लेभेलनि थार्ड ग्रेड पोस्ट थायोना बावबो बिसोरो साख्रि मोनो आरो 4 ग्रेड आरो लोगोसे थार्ड ग्रेड एचएस पास दङबा खिन्थु डिग्री पासआ हले टटेलि बेयाव 4 ग्रेडआव हाखाया देन बेनिफ्राय जों बेखौ मोनथिबाय दानिया फैबाय बैसो जेब्ला एडिआरइ ओंखारगोन अब्ला बैसोआ मिनिमाम नोंनिया 18 इयार्स जानांगोन आप टु 40 इयार्स जेनेरेला नाथाय जोंनि एसटिफ्रा 45 इयार्ससिम बाव खालामनो हायो खुनु टेनसन गैया देन बेनिफ्राय बिनि सिलेक्शन प्रसेसआ माबायदि जायोनोबा आं बेखौ नोंथांनो डिटेल्सखौ खोन्थासै सिलेक्शन प्रसेसआ फार्स्टआव रिटेन एग्जाम जायो दे फार्स्टआवनो रिटेन एग्जाम जायो आरो बे एग्जामा ओरैबायदि इजि फैयो जेराव नोंथांमोना पास खालामनो हागोन एन्ड रिटेन एग्जामाव काट अफ लानानै इन्टारभिउ आरो अरेल टेस्ट माने जास्ट अरेल टेस्ट लायो बेनिफ्राय नोंथांमोना साख्रि मोननो हायो दा जोबोर मोजां ग्रेड 4 एडिआरइआव साख्रि लानो इजिथार बेखायनो जायफ्रा क्लास 8 पासनिफ्राय 12 पास दङ नोंथांमोना रेडि जादो दानिया बे अफिसियेल नटिसआ माब्ला ओंखारगोन स' बे अफिसियेल नटिसखौ बिथांमोना बुंनाय बादिबा सेप्टेम्बराव ओंखारगोन अके सेप्टेम्बराव ओंखारनानै नैबे नभेम्बर नङाबा डिसेम्बराव बे आनजादा जागोन दा बेखायनो बयबो रेडि जादो बेनिफ्राय मार्चनि खाथि खाला 2027 नि मार्चनि खाथि खाला नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनहैगोन जुदि बे फाइनान्सियेल इयाराव लायोबा थ' बिथांमोना बेखिनियाव साख्रि होगोन जुदि लेट जाथारोबाबो 2000 हमना ला 28आव बेखिनियाव एपइन्टमेन्टखौ मोनहैगोन आरो दा आइ होप जाहाथे थाबैनो प्रसेसखौ खालामो बेखिनि बुजिखाबाय नोंथांमोननि गासैबो क्राइटेरियाखौ आं होबाय जायफ्रा गोसो दङ ग्रेड 4आव थ' माने चान्सआ दङ आरो बेनिफ्राय मोजां बेनिफिट्स डाबल मुलाम्फा जाबाय जायफ्रा आइटिआइ दङ 10 पास खालामनानै बिथांमोना डाबल चान्स मोनो सिम्पल क्लास 8 पासआवबो मोनबाय 10 पासआवबो मोनबाय आरो आइटिआइ गोनावबो मोनबाय माने मोजां चान्सआ दङ आरो खम काटअफआवनो आइटिआइ लेभेलाव थाङो दा बेखिनि बुजिबाय नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ जेब्ला एप्लाइ जायो नोंथांमोना आंनि चेनेल बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना मोननो हागोन दा लास्टलि बेथना बेसेबां मोनो 4 ग्रेडआव दा नै 4 ग्रेडबाबो खायसे 10 पासनि थायो आइटिआइ थायो क्लास 8 पास थायो नालाय बेखायनो दा बेखौ नायोबा ग्रेड पेखौ नायनो स' ग्रेड पेआ 4 ग्रेडबाबो खायसे पोस्ट लाइ पोस्टआव जेरै हमना ला चौकीदार दङ हेडक्वार्टारनि बेनिफ्राय ग्रेड 4 दङ स' बिसोरो 3900 ग्रेड पे मोनो बेनिफ्राय खायसे 4200 मोनो आरो खायसे 4400 मोनो आरो बेखिनिसिम ग्रेड पे थायो देन बेनिफ्राय सेलारि होनोबा 12,000 निफ्राय जागायनानै आप टु 52,000 बिसिम मोननो हायो बा हमना ला 49,000 बिसिम मोननो हायो 4 ग्रेड लेभेलाव बेनिफ्राय ग्रेड पेआ 8 जाबावबाय जिखुनु जाया मोनजेननाय सेलारि होनोबा स' नोंथांमोना 22 बा 24 नि गेजेराव मोनोमोन थांनाय बार एडिआरइआ एन्ड बेनिफ्राय थार्ड ग्रेडआव हमना ला 27 निफ्राय 28 इनहेन्ड सेलारि थायो आरो अके बिदि थायो बाट एसे गासैबो लानानैथ' एसे बुरजा हाबो बाट माखासे एसे बायदिसिना दानो आरो बेखौ आं नोंथांमोना जेब्ला साख्रि मोनथारो नोंथांमोना मिथिखागोन बेखौ बुंबाय थाला खिन्थु 8 पे नाङोबा हमना ला 40,000 नि खाथियाव बेथन मोनहैगोन बेनो जाबाय 4 ग्रेडआव आरो बेनिफ्राय थार्ड ग्रेडआ 50,000 प्लास जेब्ला 8 पे कमिसना नाङो अब्ला बेखिनिसिम सहैगोन दा बेनो आइ होप नोंथांमोना एसेबाबो मोजां मोनबाय जायफ्रानोखि 4 ग्रेड लेभेलनिफ्राय दङमोन एन्ड नेक्स्टआव ड्राइभारखौ नोंथांमोना लाबोगोन